More জীবনই মরে জীবনই বিয়া বলু করুই বিয়া বলু করু ও মামই লংপেন ধুবা নোৱাৰো ও মামই চলা ধুবা নোৱাৰো जायफोर बिथांमोना उन्दुलांबाय थानाय समाव मबाइलखौ लायो बिथांमोना साबधान जा मोनसे गिथाव बाथाव खौरां सफैदों आरो लोगोसे जोंहा सुकुर आलीखौ मोसौ बेदर लाबनायनि जाहोनाव पुलिस एरेस्ट खालामबाय बिनि सायावबो सावरायगोन आरो सासे एक्ट्रेस बा मेकआप आर्टिस्ट बेखौ गावनि गोसो थोनाय हौवायानो बुथारदों बेनि सायावबो सावरायगोन खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो बरायबाय अब्ला जों गिबियावनो मोनसे बाथ्राखौ खोन्थाग्रोनि बे बाथ्रायानो जाहैबाय जोंहा नैबे बरपेटायाव सासे मुस्लिम मानसि बे मुस्लिम मानसिया उन्दुलांबाय थानाय समाव मबाइलखौ बिसनायाव दोनदोंमोन आरो बे मबाइला ब्लास्ट जादों ब्लास्ट जानानै बे मानसिया थैहां थैहां जादों बा गोब्राब गाज्रि रोखोमै जोखोम जादों दा बे मानसिखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो जायबा बे जाथाया जादों बे जाथायखौ लानानै ओनसोल नायैनो गिखांनाय फोरमायदों मबाइला मा मुंनि मा कम्पानि बेखौ खौरां मख'नाय जायाखै ब्लास्ट जाजानानै जोखोम जानाय बे सुबुंनि मुङानो जाबाय मायास उद्दिन मुस्लिम मानसि जोबोर गिथाव बाथाव खौरां बियो दा बेनिखायनो जायफोरा चाइनिस मबाइल लायो आरो खाथियाव दोनो बिथांमोना एसे साबधान जाबानो जाबाय नङाबा बे जाथाया नोंथांमोननोबो जानो हागौ अब्ला दानिया फैदो जोंहा नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय सुकुर आली जोंनि आसामनि मुंदांखा सासे राजखान्थिगिरि आरो लोगोसे बिथाङा माखासे फिल्मफोरावबो थायो फाव देखायो गायबाबो सावथुन मुलुगाव गोबां इन्टारेस्ट दं दा बे बिथांखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों मानो होनना बुङोब्लाथाय बे सुकुर आलीया वेस्ट बेंगलनिफ्राय आयेननि बेरेखा मोसौ बेदर लाबोदोंमोन आरो मोसौ बेदरजों लोगोसे बे सुकुर आलीखौ एरेस्ट खालामदों आरो दा बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो आथिखालाव बेखौ एरेस्ट खालामनाय निउसआ फेसबुक इउटुब गोबां सावरायजागासिनो दङ अब्ला दानिया फैदो जोंहा मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय बे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाया जादों जोंहा गुजरातआव गुजरातनि फिल्म इन्डास्ट्रियाव मेकआप आर्टिस्टनि खामानि मावग्रा सिख्लाया गावजों जमा थाफाग्रा 43 बोसोर बैसोनि हौवाजों इनाय बुथारजादों थैनाय सिख्लानि मुङा जाबाय नैना माहात 29 बोसोर बैसोनि आरो बुथारा दायनिगिरिनि मुङा जाबाय मन'हर शुक्ला नैना मुंनि बे मेकआप आर्टिस्टआ शुक्लाखौ गावखौ जुलि खालामहोदोंमोन आरो जुलि खालामैनि जाहोनाव जिनाहारनि केसखौ होनाय जादोंमोन बे शुक्लानि सायाव आरो उनाव शुक्लाया बे केसखौ बोखारनो होदोंमोन नाथाय बोखारना होयैनि जाहोनाव बे शुक्लाया बे नैनाखौ बुथारदों आरो बे बुथारनाय जाथायाव शुक्लानि गुबै बिसि बेबो लोब्बा दङ बे समाव गुबै बिसि बा असे बिसि बेखौबो एरेस्ट खालामबाय आरो शुक्लाखौबो एरेस्ट खालामबाय आरो दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय गोबां गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय जाबाय थायो जोंनि बे भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव बा गुबुन गुबुन जिल्ला गुबुन गुबुन रायजो जेरावबो जायो जोंनि बे आसामावबो जायो मालायखौल' बुंनानै जेबो मुलाम्फा गैया जोंनि बे आसामावबो जायो बिटिआरआवबो जायो गोबां जायगायाव जायो अब्ला दानिया फैदो जोंहा जोबथा आपडेटआनो जाहैबाय बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा गावनि दैलि रुटिनखौ फेसबुकनि गेजेराव फोसावदों बिथाङा बेबायदि खामानिखौ सानफ्रामबो मावनानै बुंदों बा फेसबुकाव फोसावदों नायबानो जाबाय नै মরে জীবনই বিয়া বলু করুই বিয়া বলু করু ও মামই লংপেন ধুবা নোৱাৰো ও মামই চলা ধুবা নোৱাৰো বিয়াখন পাতি নিয়াগৈ মাঐ বিয়াখন পাতি নিয়াগৈ ভিডিঅ' কৈছা হয়